खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय नै आं दा जोङो बोराय बुरै सानैजों न'आव दंफैयो ओमफ्राय हांसो बेदर जानो नागिरदों मा मा मोनजायो नोंथांमोननो दिनै एसे देखायलांसैलाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्राय आंनि दिनैनि केमेरामेना हेलमेटखौ मानो खुखो नै बे दिनैनि आंनि केमेरामेना दे हमदोब्रा मोजां नुयोना अनलाइनाव बिहरनाया बेनो नामा अबावथो बायनाय बिसिबां लानाय 40 थाखा ए हाय खुलुमबाय बायखौबो दे आदार होआबा मारै मोनगोन जोङो बोराया खानाय सिनजाहैदों बोराय फैनायजों मोननायजों जादो हा माखौ नै लोगोफोर बोराया देलायदों नाय सोरबा खोन्थाखो बरफ फुनबा मोखां साफा जायो होननानै हाल्ला गावखौ बरफजों फुनना होयनि रायगासिनो आंखौ सोरबा खोन्थाखो आंसो डायलग अबावबा दे ओरै नायखोब्रा जाम्बा गोलोमबाय माबाबाय बिराद मोखां साफा खालामनो नागिरो नै नैबे नानिखा दंलाय लोगोफोर आंना बोराय सोरबा खोन्थाखो मोखाङाव बरफ होबा मोखां मोजां जायो होननानै आगार बौ नागिरो आगारनाय देरजा थाब जादोंथ' साफा सोरबा खोन्थाबायखो जाम्बा जाम्बा जि गाबो होनो नागिरबावबाय जालायबावलाब्रा लोगोफोर जालानो मोखां र' मेगनफ्राव गाज्रि जागोन बौगोन बै औवाया बौगोन होनदो दुगैदो आइदैलै र' सल' हले खुबै हरनां आयौ गाबो खुबै हरबायसो जानो हाया गारा मोननैल' बायखाबाय मोनथाम गाहाम